नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबाय। इनिफ्राय दिनैहाय आं नाय मोखाङाव मा फोनदों इनिफ्राय भिडिअखौ आं खर' लोबजेननायनिफ्रायनो दिनै स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर। खर' लोबखांनानै इनिफ्राय आं नैखिजाय ओंखाम खुरनानै लाखाबाय। इखिजाय दं साम' ओमफ्राय इखिजाय खोरदै भाजा इनिफ्राय नैखिजाय ओंखाम आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे साम'जोंनो जागोन आं दिनै ओंखामखौ। साम'खौ आं जानो गोथाव मोनो, ओंखायनो आं दा ओंखामखौ जायालासिनो साम'खौनो जाग्रोनोसै आरोना लोगोफोर। नोंसोरबो सोर सोर साम' जानानै मोजां मोनो कमेन्टआव खिथाहरब्लानो जाबाय लोगोफोर। खिन्थु आं साम' जानो मार मोजां मोनखायो आरो। जाबा मानि गाबना फैदों। खोरदै जाखांजोब्बाय, जाखांबायनो लोगोफोर। इबो खालि सब खालि खोरदैयाबो खालि जाबाय आरोना। नै दैखौबो गिलास गिदिराव लाखादों। लोगोफोर आं दा ओंखाम जाखांनानै मोसौ दोस्लायनो थांलायनोसै नै। मोसौ दोस्लायनो थांग्रा लोगो आंना। रायज्लायदो मोसौ दोस्लायनो थांग्रा लोगो आंना। दे गुस्लायनाय जाखां लोंखां एबार फैलायबाय फोथार बारियाव नै मोसौ दोस्लायनो। फै फोथार बारि मोनफैना खानायखौ खेवफैबाय, मानो होनब्लाथाय आंना खानाया गिसि मोननाय। ओमफ्राय रानथो होननानै खेवबाय आरो आंना मोसौखौ। ओमफ्राय लायनो थांदिसैनो बेजों सासे ओमफ्राय हाब्रुखौ नुवाखै आङो। साथेबथाराखै बाव थांनानै थेवब्लाबो दे आं साया मोनदों। लाबो दै दौआ नुलायबाय अबावबा सान्दुं दोहो दोहोआव दै दौला। बारि उनावनो आरोना जोंहानिफ्राय लामाखै फैदों नालाय गोजान जादों। जोंहानि बारि खिथिनर'। जोंहानि बारिया नैनो ओइनो थालिर नुहुरनाय ओइनो जोंहानि न'आ। बेनो आरोना जोंहानि बारि इयो बारि उन। ओमफ्राय जोंहानि न' खाथियावनो दैमा दं नै। ओइ ओमफ्राय जों गामिनि ब्रिज। मोसौ दोस्लायखांना फैनानै एबार नै न' खाथिनि आयंआ माने गावनि खानायाव कालार होना होनो थाखाय आंखौ लिंहरदोंमोन आरोना। ओमफ्राय आं एबार कालार होनानै होग्रोनोसै। सान्दुंबो गैया होमबा? बेसे गोबाव टाइम लागोन? गाराय जायो खायसेया नकल फैदो इदिया। फाइनालि आंनि कालार होनाया जाबाय नै लोगोफोर। आयंनि कालारखौ आं होनानै होजोब्बाय आरोना। ओमफ्राय खानाय बिजौआवहाय आं होआखैमोन, मानो होनबाथाय खानाय बिजौआव बारा इमान बिदि मोननाय गैया आरोना। माने गुरि गुरियावसो मोननाय दंमोन नालाय, ओंखायनो आं गुरि गुरियावल' होनानै होबाय आरोना। लोगोफोर आं आयंनो खानायाव कालार होनायनि दाउदै एवनानै होबाय आङो नैसानि आबैया। ओमफ्राय सासेया माइ दिखांगासिनो इखिजायनि दाउदै एवग्राया। ओमफ्राय इनिखिजाय आं इसानाव दंफैयो आरोना। आयंआ माने आंखौ खानायाव कालार होननानै लिंहरदोंमोन। ओमफ्राय फोननानै बोखांबाय। ओमफ्राय दा दाउदै मोनजाबाय जानानै लाग्रोनोसैनो। मा खालामदों?
लोगोफोर आं दा इनिफ्राय जाखांबाय आरोना इनिफ्राय न'आव थांनोसै आङो जाखांबाय नालाय जा बिनानाव मा रांकिंखा लोगोफोर नायनाय लेथ्रा लेथ्रा लेथ्राया सोर Angka lin hodeng deng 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 लोगोफोर दिनैनो भिडिअ बेखिनियानो आरोना इनिफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लोगोफोरनिफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर बाय बाय